आरो सोलों दिनै एक्स भलुन्टियार फर्सनि बै आयंमोननिफ्राय सोलों दिनै दावराव दैख्रेब नार्जारि आयंमोन बायदिनिफ्राय सोलों दिनै अमर सिंह ब्रह्म बिथांमोन बायदिनिफ्राय सोलों दा दिनै गोबां दिनै जोंनि हारिनि गेजेरावहाय आफादफोर दं बिथांमोनाबोथ' दिनै गाव गावनि आफादफोराव थानानै खामानि मावगासिनो दङ दिनै नोंथांमोना माहारियारि जाथिनि हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै दिनै गावनि इमेजखौल' बानायना लानानै पलिटिकेल हान्जा दिनै आखाइ हमलायहैदों आरो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि बबावबा जइन जानो दंबावोबा थांनो थियारि जानानै दंबा ओंखारलांखा बेनो सम मोनगोन हरलाबा मोनगोन बेदलाब मोनगोन बेखौसो हास्थायदों नोंथांमोन खुलुमबाय रायजो नोंथांमोन हेल' एसपि ब्लग चेनेलाव बयखौनि गोसो गोरबोआव बरायनाय थाबाय सुदेम बार बारनाय जायगा ओनसोल दाबसेयाव आङो रिलेक्सेसन लानो थाखाय दसे सम फैदों आरो लोमजानायफोरा एसे स्रां जाथों होननानै बाव दसे जिरायफैदों मोनसे खोन्था दिनै नोंथांमोनजोंहाय सावरायनानै सानदों बेनो जाहैबाय हयथ' नोंथांमोना अलरेडि नुबाय बा मोनथिबाय बनसुनि डिस्ट्रिक्टनि नेहाथारि चिरां जिल्लानि बिथाङा आरो बिथांजों लोगोसे सानैसो मावथिफोरा पलिटिकेल हान्जायाव जइन जाहैदों दा बेखौ लानानैहाय गोबां सावरायनाय जागासिनो दङ आरो खुद्रिनायबो दङ रायजो राजाफोरनि अजद रागा जोंनायखौ फोरमायदों लोगोसेनो आंनि बेक्तिगत हिसाबै आङो पार्सनेलि बिथांमोनखौहाय मोननैसो खोथा बुंनो होननानै सानदों बेफोरबायदि दैदेनगिरिफोराहाय मा हारिनि अबदान दङ बा बिथांमोना मा खामानि मावखो दिनैसिम बबे मोनसे खामानिया जाफुंसार मोननायनि दिनै बिथांमोना पलिटिकेल हान्जायावहाय जइन जानो एसेबां हांखुर एसेबां हांगा दावरा मानि थाखाय आसुरित मोनो नै बेफोरबायदि मानसिफोरानो दिनै रायजो राजाफोरखौहाय गुलाय गुजाय खालामबाय थायो बाद दोन नोंसोरो जुदि धैर्य गैयाबा पेसेन्स गैयाबा दिनैनिफ्राय खुनु बेफोरबायदि हान्जा खुलिनानैहाय गोदाव सोराव मानसिफोरखौ ओरैनो समाय नस्थ' खालामनो नाङा आसुरित दिनै थाइनैसो गरनैसो थाखानि लबनि थाखाय नोंथांमोना मानि पावार हांगार मा खालामगोन बेफोरबायदि पावार गोहोखौ लानानै दिनै रायजो राजाफोरनि जुदि बेकिंआव सापर्टआनो गैयाबा नोंथांमोन बायदि दैदेनगिरिफोरा दिनै खुनु अस्तित्व गैयै दैदेनगिरिफोरा दिनै बेफोरबायदि पलिटिकेल हान्जायाव जइन जाहैनानै ओरैनो मोनसे आफादखौ बदनाम खालामबाय थायो जुदि बेफोरबायदि धैर्य गैयै सोरबाफोर सोद्रोमाफोर दंबावोबा दानो नोंथांमोना हान्जाखौ गारनानै ओंखारलांनांगौ माहारियारि आफादा ओरैनो सोलिया नोंसोरबायदि थाइनैसो गरनैसो फैसानि लबनि थाखाय दिनै ओरैनिफ्राय ओरै बास्लायग्रा दैदेनगिरिफ्रा लासिं सिं दिनै नोंथांमोननि थाखायनो दिनै बेफोरबायदि दैदेनगिरि सानैसोनि थाखाय दिनै हारिया बदनाम आरो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि बबावबा जइन जानो दंबावोबा थांनो थियारि जानानै दंबा ओंखारलांखा बेनो सम मोनगोन गरलाबा मोनगोन बेदलाब मोनगोन बेखौसो हास्थायदों नोंथांमोननि जि जांख्रिथायनि मोनसे स्ल'गानजोंहाय रायजो राजाफोरखौहाय खुलुस थुलुस खालामनाया बेनोमोन नामा बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जायावहाय नोंथांमोनखौ रेसपन्स होयैनि जाहोनाव नोंथांमोना दिनै मोनसे आफादाव थाफानानै दिनै बै आफादाव मोजां मानसिफोरबो दिनै जइन जानानै दङ मोजां मानसिफ्रा दिनै थारैनो माबा मोनसे हारिनि थाखाय मावनो होननानै साननानै ओंखारबोनाय गोसो गुदुं जानानै ओंखारबोनाय रायजोफोर लाइमोनफोर दिनै दङ नाथाय नोंथांमोन बायदि दैदेनगिरिफोरनि थाखाय दिनै साहस गैयै दुरबलथा मोनसे गोसोआव साननाय फैदों आरो फोथायनायाथ' अलरेडि खनसे हारिनि फारसे हारिनि बेफोरबायदि माहारियारि आफादनि फारसे फोथाय खेबस'आ दिनै मानगोनां CM प्रमद बिथाङानो मावनानै थांबाय आरो दिनै नोंथांमोना गोदानै आफाद खुलिनानै आरो फिन खनसे हारिनि सेन्टिमेन्टजोंहाय नोंथांमोना गेलेदों मा मोनगोन दिनै जोंनि हारिनि जिथु सिमां जाफुंसार महर मोनैनि सिगां नोंथांमोना दिनै पलिटिकेल हान्जा हाबनानैहाय दिनै बेबा बेखौ सोंखारलायनाय थासारि मोनसे सोमजिहोनाय बायदि दिनै जागासिनो दङ खोनानो मोन्दों बिथाङा चन्दन ब्रह्म मानगोनां चन्दन ब्रह्म बिथांनि ओनसोलनि बेनिखायनो बिथांमोना ज'है दिनै माने साफा बेफोरबायदि ओंखारलांजोब्बाय चन्दन ब्रह्म बिथांखौ बाद दोन बिथाङा सासे पलिटिकेल दैदेनग्राखा पलिटिकेल लिडारखा बिथांखौहाय बुंनो गोनां जेबो गैया नाथाय नोंथांमोनाथ' मोनसे माहारियारि आफादनि सोद्रोमा जानानै दिनै मानि जाहोनावथ' दिनै ओरैनिफ्राय ओरै बास्लायनानै गोदाव सोराव मोनसे सृष्टि खालामदों मा बुजायगोन दिनै हारिखौ रागाया जोबाखै आंना गोबां खोथा बुंनो होननानै दंबावो आसुरित जाय बिथाङा माहारियारि आफाद एबसुनि किसुमान खामानि बा दैदेनगिरिफोरनि खामानि जाफुङैयाव नोंथांमोना दिनै आफादखौ खुलिदों
ज'है दिनै मोनसे जांख्रिथाय लाबोफिननि जे आलादा रायजोनि सिमां बेखौ जाफुंसार महर होफिननि होननानै नोंथांमोना ओंखारबोनानै दिनै ज' गोबां बिदिनो दाब जायगायाव दिनै बनसु आफादनि गोबां सोद्रोमाफोर जाबाय, मावथिफोर ओंखारबाय। नाथाय नोंथांमोना सा ससेयाव लामा ससे हान्थिहोनानै लामा गेजेराव बेबायदि जलदब गारना थांनाया नोंसोरबायदि दैदेनगिरिफ्रा दिनै बबेबा मोनसे राजखान्थियारि हानजायाव जयेन जाब्लाबो नोंथांमोना बैयाव थांनानै गुलाय गुजायसो खालामहैगोन होननानै आंहा सन्देह जादों। दिनै नोंथांमोना माहारियारि जाथिनि हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै दिनै गावनि इमेजखौल' बानायना लानानै पलिटिकेल हानजा दिनै आखाइ हमलायहैदों। नाथाय नोंथांमोना मिथिया नामा माहारियारि आफादखौ लानानै जिथु जांख्रिथाय खालामनाय, जिथु सोमावसारनाय हाबाफारि, बेफोरखौ नोंथांमोना पलिटिकेल हानजायाव थाफानानैहाय बोरै जाफुंहोगोन? दिनै मिथिखा हसिखा नोंथांमोना दिनै भुल धारना मोनसे दिनै सृष्टि खालामगासिनो दङ आरो नोंथांमोन बायदि दैदेनगिरिया आरो जुदि इन फिउचार उजिबावोब्ला जोंनि हारिया खैफोदाव गोलैगोन आरो खैफोदाव ओरैनोबाबो जोङो गोलैनानै दंखायो। जेंनाया मेल्ला जानानै दं जोंनि गेजेराव दिनै आरो बुंनो थाङोब्ला दिनै गोबां दिनै जोंनि हारिनि गेजेरावहाय आफादफोर दं। बिथांमोनाबोथ' दिनै गावनि आफादफोराव थानानै खामानि मावगासिनो दङ। बिथांमोनाबोथ' दिनै बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाखौ सापर्ट खालामगोन। मा दङमोन जुदि नोंथाङा आफादावनो थानानै जुदि UPPL दोलखौ सापर्ट होनायमोनब्ला? सोरबा नङा सोरखौबाथ' दिनै सापर्ट खालामखानांगोन बिसायख'थिनि सम, सोरबा नङा सोरनोबाथ' भटखौ थुखागोन। नाथाय नोंथांमोना माहारियारि आफादखौ गारनानै राजखान्थियारि आफादफोराव जगदान हैबाय थादों। दिनै मानो नोंथांमोना कमप्रमाइस खालामनो गोनां जाबाय थादों? ना नोंथांमोननि आन्दोआवहाय बायदिसिना खोथा सिखोमानानै दङ जायनि जाहोनाव नोंथांमोना दिनै साफा बेफोरबायदि राजखान्थियारि आफादफोरजोंहाय आखाइ हमहैबाय थादों? आंथ' नुहुरदों मा सिदा नोंथांमोननि जि जयेन जानाय आफाद पलिटिकेल हान्जाफोराव आखाइ हमहैनाय बे मात्र वान एन्ड अनलि नोंथांमोना फैसा थाखानि लबावसो दिनै हाबैगासिनो दङ। नङाब्ला दिनै नोंथांमोना पलिटिकेल हान्जायाव गुबुन जाथि जनगोष्ठीनि मानसिफोर ज'है बयबो खामानि मावो। दिनै बेफोरबायदि पलिटिकेल हान्जाया बोरैहाय नोंनि हारसिङै नोंनि माहारिनि सिन्था खालामनो हागोन? दिनै बेखौ माहारियारि आफादफोरासो दिनै बेफोरखौ गोख्रों खालामनांगोन, दाबिफोरखौहाय दिनै सरकारनि गेजेराव लाखिनांगोन। आरो जुदि नोंसोरनो बेफोरबायदि साननानै जुदि गारि थांबाय थायोब्ला दिनै नोंथांमोननि उन गोबां दिनै बर' लाइमोनफोर दिनै आफादाव जरित जानानै दङ। बिथांमोननि फिउचारनि बागै नोंथांमोना सानाखै नामा? दिनै साहस होनो गोनां समाव नोंथांमोना दिनै दुरबल खालामनानै बेफोरबायदि आफादखौ नागारनानै थांबाय थानाया बे खिन्थु जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां लैखोन जायाखै होननानै आं बुंनो सानदों। गोबां खोथा दंबावो। दिनै पलिटिकेल हान्जानि खोथाखौ दोन्थ'नानै आङो दिनै माहारियारि आफादनि बागै दिनै साननो गोनां बा रायलायनो गोनां जादों। मानोना बे खैफोदा दिनै जोंनि खाथि दिनै जोमै गोसोम दाखा जोमै खाफबनाय बायदि दिनै साग्लोबगासिनो दङ जोंनि बर' माहारिनि गेजेराव। आसरित लाजिथावना मोनसे बे नुथाय नोंथांनि जिथु जयेन जाहैनाय आरो बेफोरबायदिनो दिनै जोंनि माहारियारि आफाद मोनसे दिनै एबसु आफादावबो बिदिनो गोबां दैदेनगिरिफोरनि भुलावनो दिनै माहारियारि आफादा दिनै जोबोद रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे फोथायखेबस' होननानै दिनै बुंजाबाय थानो गोनां जादों। बिनिखायनो मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोराव जायनाखि बेफोरबायदि गेसाव दैदेनगिरिफोर दङ, जायनाखि पेशेन्स गैयै दैदेनगिरिफोर दङ, जायनाखि धैर्य गैयै दैदेनगिरिफोर दङ, जायनाखि हारिखौहाय थोंजोङै स्पस्थ'यै खोथाफोरखौ बुङालासिनो सिरि आन्दोआव बायदिसिना डाबल मिनिं लानानै जुदि बेफोरबायदि दैदेनगासिनो दङ माहारियारि आफादफोरखौ, बिथांमोना दिनै ज्राब गारनानै गावनि फसन्द मथे पलिटिकेल राजखान्थि हान्जाफोराव हाबनानै थाहैथों। बेवहाय जोंहा बर' हारि हिसाबै जोंहा बुंनो गोनां बै दैदेनगिरि बिथांमोनखौहाय बुंनो गोनां एख' गैया। नाथाय आफादाव थानानै नोंथांमोना दिनै हारिनि सिन्था खालामनांगौ, बे फार्स्ट प्रायरिटि जानांगोन। बेनि उनाव सेकेन्डारियाव नोंथांमोना पलिटिकेल हान्जायाव थाङा बे नोंथांमोननि डिसिसन। बेवहाय जोङो खुनु बाधा गैया नोंथांमोननि फारसे। गोबां बुंनो दंबावोमोन, आं दिनै बारा बुंथ'ला, नैबेखिनियानो। आरो आंनि फारसे भुलानो जाबाय आरो बिनि थाखाय आं निमाहाबो बिबाय। खिन्थु बिथांमोना जाय थांदों बिथांमोननि फारसे आङो नाथाय बिथांमोनखौहाय निमाहा होनांगौनि जोंनि हारियाव खुनु जायगा गैया होननानै जों बुंनांगोन। जाय बिथांमोना दिनै
सा ससेयावनो खुनु माबा मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोनैनि सिगांनो जाफुंसार महर मोनैनि सिगांनो सिमांखौल' नुजेननानै दिनै सिमांखौ जाफुंसार महर खालामिया खुगाजोंल' बुंनानै दिनै प्रेक्टिकेलि बेखौ मावना दिन्थिया बे नोंथांमोन बायदि दैदेनगिरिनि मोनसे अलसियानि बे मोनसे लैखोन आरो बैबायदि अलसिया दैदेनगिरिफ्रा गावजों लोगोसे बयखौबो लानानै गब'फागोन बेनिखायनो जोङो नोंथांमोन बायदि दैदेनगिरिनि उन उन खारफाया आरो नोंथांमोन बायदि दैदेनगिरिखौ जोंनि समाजाव जोंनो नाङा दिनै सिमांखौ जाफुंसार महर होआगौमानि बिथांमोना जिराया होननानै दिनै बिथांमोना ओंखारबोफिनदों दिनै नोंथांमोन बायदि बेफोरबायदि लाइमोन दैदेनगिरिफोरा सोलोंनो गोनां दङ दिनै बै आयंमोननिफ्राय सोलोंनो गोनां दङ आरो सोलों दिनै एक्स भलुन्टियार फर्सनि बै आयंमोननिफ्राय सोलों दिनै दावराव देख्रेब नार्जारि आयंमोन बायदिनिफ्राय सोलों दिनै अमर सिं ब्रह्म बिथांमोन बायदिनिफ्राय सोलों दिनै गोबां बिदिनो एक्स भलुन्टियार फर्सनि गोबां दैदेनगिरिफोर दिनै गावनि जिरायनाय समावबो दिनै रायजोनि थाखाय हारिनि थाखाय सिन्था खालामनानै दिनै बिथांमोना जांख्रिथाय सोमावसारफिननायनि मोनसे बारहावा लाबोदों जै बर' हारिनि नैबेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि आंनि फारसे जे अपिनियन होनो गोनांमोन बेखौ आंनि फारसे दुखु मोननानै दिनै बे खोथाखौ दिनै फोरमायनो गोनां जादों